हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय थाखोबानि बिथराइ एबा बिमा रावनि बिथराइनि बेनिफ्राय लाबोनो नागिरदों। जिहेतु क्लास 5 आरो 4नि नट्स लाबोनो नागिरनाया नोंथांमोननि सिगाङाव बुंबोखादों। दा बेनिफ्राय बेयाव जोङो चेप्टार 1 हिसाबै आबहावाखौ लाखांबाय। बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दं एबा प्लेलिस्ट दङ, क्लास 5 होननाय बेयाव थांनानै नुगोन। दा नैबेयाव दङ बिमा रावनि एबा बिथराइनि। बेयाव दङ गिबि फरा हिसाबै जोंना आसामा जोंनि समायना खन्थाइ फरासे। बेनिनो गासैखौबो नोंथांमोननो बाहाय लाबोनो नाजादों। नायदो, खन्थाइयाथ' बिजाबाव थाखागोन। बे बिजाबखौ खनसेबो लानानै नाय, बेनिफ्राय फारि फारि नुगोन। बा बिजाबनिफ्राय बबे बिलाइयाव मा सोंनाय दं बेखौ नोंथांमोनहा बोलानानै नायबा नुगोन आरो। आन्दायनो गोनांबो गैया, फारि फारि नाय, नुनो मोनगोन। जेरै जाय फराय दङ, फार्स्टआव जोंहा मा नुदों? बिमा राव थाखोबानि आसामा जोंनि समायना। बेयाव बिलाइ 2 दं, नैबे बिलाइ 2खौ नाय। बिलाइ 2आव मा दङ बेखौ नायदो। बिलाइ 2आव जोंना दंमोन मा? फिन्नाय हो होननाय दंमोन। ओरैबायदि फिन्नाय हो होननानै बेनिफ्राय क, ख, ग बिदि सोंनाय दंलाङोमोन। बेखायनो बिनिफ्राय नायदो, फार्स्ट सोंनायनिफ्राय फारि फारियै नुलांगोन मा? 1 नाम्बार एबा फार्स्ट कआव दङ जोंना मा? डक्टर भुपेन हाजरिकाया बिमा होननानै सोरखौ सोमोन्दो लादों होनदों। दा बेयाव जोङो खन्थाइखौ फरायबा नुदोंमोन मा? आसामखौनो बिमा होननानै सोमोन्दो लादों। मानोना आसामानो बिथांनि जोनोमपुरि, बेखायनो आसामखौ सोमोन्दो लादों जागोन। दा बेनिफ्राय मागो दानाव माखौ बरायनायनि बाथ्रा बुंदों होनदों। नैथि कआव मागो दानाव माइनावखौ बरायनायनि बाथ्रा बुंदों। बेयाव माइनावखौ बरायनायनि बाथ्रा बुंदों नैथि कआ। बेनिफ्राय गआव दङ नाय, दुफांनि मोनाया आइनि खानायखौ माजों साजायो होनदों। दुफांनि मोनाया आइनि खानायखौ माजों साजायो होनदों? हाथरखिजों साजायो होनदों। खन्थाइयाव नाय, नुगोन हाथरखिजों साजायो जागोन बेनिया। बेनिफ्राय दङ घनियाव, हाजो हायेननि गोरोबनायनि सायखं सोर दायो होनदों। हाजो हायेननि गोरोबनायनि सायखंखौ सोर दायो होनदों? जायख्लङा दायो होनदों। जायख्लङा दायो जागोन। जायख्लङा मानो होनबा गोजौयै सोरगिदिं बोरला बायदि दबनाय जायो आरो हाजो हायेन समान खालामनानै मोनसे जोख्लोबनानै लानाय बायदि जायो, ओंखायनो बेखौ गोरोबहोनाय होनदों। बेनिफ्राय नाय, बे ख, ग, घसिम सोंनायनि उनावहाय बे बिलाइ 2आवनो गाहायाव सोंनाय दङमोन जोंना सेर थाखा फारला हमनाय बे होनानै। बेखायनो आं बेखौ मा नाम्बार होआलासे बिदि स्टार मार्क होना होदों। बिजाबाव नायबा नुगोन सोंनाया मा, बिनिफ्राय गोरोबहोनानै नाय। बे मेथाइआव देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिकाया सान ओंखारग्रा रायजो होनना बबे हादरसाखौ बुंदों होनदों। दा बेयो आसाम हादरसाखौनो बुंदों, आसामखौनो बुंदों बिथाङा। बेनिफ्राय नायदो, सोंनाया आरोबाव दंबावोमोन मा? बिनिनो गाहायाव दंबावोमोन बिदि सोंनाय सेर फारला हमनाय ओरैजाय। बेनिखायनो नोंखौ स्टार मार्क होदों। नायदो, बेयाव मा होनदोंलायनाय? देंखोगिरि डक्टर हाजरिकाया आसामनि बादि गुबुन जेरावबो मा नागिरना मोननैनि बाथ्रा बुंदों, मोनसे फारिलाइ खालाम होननाय जादों। बेनि फिननायखौ मा जाबाय नोंथांमोना नायदो, बाहाय दङ नाय लिरख', दसे थुथामनानै लिरख' होनबा नुनो हागोन, एबा स्क्रिनशट खालामनानै ला। हासार गोनां हा मोनानो, सान ओंखारग्रा रायजो हिसाबै मोनानो, सोमखोर आबहावा मोनानो, बैसागो रंजानाय मागो रंजानाय बायदिखौ आसामनि बायदि गुबुनाव मोननाय नङा होनना बुंनाय जादों आरो। बेनिफ्राय दङ, बिनि गाहायाव दंबावोमोन बिलाइ 2आवनो, देंखोगिरिया बबेयाव थैनो लुबैदों होनना बुंदों। बेयो आसामावनो जोनोम मोन्दों, आसामावनो थैनो लुबैदों होनदों, ओंखायनो आसामावनो थैनो लुबैदों। बेनिफ्राय दंबावोमोन गाहायाव बे एखे रोखोमनि सोंनाय, बे एखे बिलाइयावनो डक्टर भुपेन हाजरिकाया आसामनि आबहावाखौ माबादि बुंदों गुवारै लिर होनदों। आरो बिनि गाहायाव दंबावोमोन जोंना सोंनाया मोनसे मा? मेथाइनि गुबै बाथ्राखौ बुं आरो लिर होननाय दङ। दा बे मेथाइनि गुबै बाथ्राखौ बुं आरो लिर, आरो बेनिफ्राय मोजां खोनासं, बेनिफ्राय बेनि गोजौआव थानाय फिननाय, डक्टर भुपेन हाजरिकाया आसामनि आबहावाखौ माबादि बुंदों गुवारै लिर होननाय, बे मोननैनि फिननाया मोनसेयानो जायो। बे मोनसेयावनो ज' खालामना होदों, बेखौ लाबानो जाबाय। बे जाहैबाय नैबेनो, खनसे फरायना होनि आरो स्क्रिनशट खालामनानै लादो, लिरख'दो। आसामा दरसे मिथिंगायारि फुंखा रायजो भारत हादरनि गेजेराव, बेयावनो सान ओंखारजेनो। बे रायजोआव हासार गोनां हानि थाखाय आबादनि थाखाय साबजाथाव हाजो हाला, हायेन आरो दैमा दैसा बेयावनो आबुं दं। अब्लाबो बेयाव थानाय सुबुंफोरा गावजों गाव अनलायना थायो, बेखौनो देंखोगिरिया फोरमायदों, आरो बेखायनो बिथाङा बेयावनो थाबाय थानो हास्थायदों। दा बेखौ लिरबानो दाननो हानाय नङा फोरोंगिरिफोरा, बेनो थख' थख' जागोन आरो। बेनिफ्राय दङ नायदो, बिलाइ 3आव नायदो दानिया, बिलाइ 3खौबो लानानै नाय। बिलाइ 3आव नायदो, बेयाव नोंथांमोना नुदों बिदिन्थियाव होनाय बायदि सोदोब दा होनना दंमोन। हथात रुपा दाजाबथि रुपाथि होनाय दंमोन, आं डाइरेक्ट फिननाय होदों बेवहाय। सना दाजाबथि सनाथि होनाय दंमोन, बिदिन्थि मोनसे होनाय। बेनिफ्राय माखासेखौ लांदां होनाय दंमोन। दा बेखौ खेबसेनो लिरनो हाबाय। जिउ नां जागोन, नां दाजाबनांगोन बेनिया। जिउ दाजाबनां जिउनां, माव दाजाबनां मावनां, सिबि दाजाबनां सिबिनां, फुजिनां। बेना उदां दाजाबस्रि उदांस्रि, बिनिनो बिदांस्रि लाइस्रि थाइगिरस्रि, रंजा दाजाबथिलि रंजाथिलि,
खोथिया थिलि, सबाय थिलि, माइ थिलि बिदि जालांगोन आरो दा बेखौ स्क्रिनशट नङाबा थुहाबनानै लिरबानो जाबाय। बेनिफ्राय बिलाइ 3आवनो दंबावोमोन जोंना हानजायाव सावरायनानै एखे ओंथि गोरोबनाय फोरमायनाय सोदोब लिर होननाय जादों। मोनसे सोदोबानो मोनसे ओंथियानो मोननै सोदोब बाहायनाय जेरै जाय मोनसे बिदिन्थि होखादों थुंगेनाय आरो जोबनाय बिदि होदोंमोन। माखासेया गैया बेखौ होबाय नै गोबां मानिथ' बुरजा अरायबो जेब्लाबो खौसे जथाय एबा ज' जानाय रुगुंखौ मा होनो रोबैबो होनो रुबैबो होनो जिंबो होनो सेरबो होनो ओंखायनो मोनथाम होबाय आं रुबैखौ रोबैबो होनो सोरबा जोनोम उजिनाय जोनोमनि आरो मोनसेया मा जालायबाय उजिनाय बे बेनिफ्राय बिलाइ 4 फैबाय बिलाइ 4आव नायदो दानिया बिलाइ 4खौबो लानानै नाय बाव नुगोन गाहायाव होनाय सोदोबफोरनि उल्था ओंथि फोरमायनाय सोदोबफोर मेथाइयाव दं बेनिफ्राय नागिरना दिहुनना लिर होनदों उल्था सोदोब लिरनो थिननाय जादों बेवहाय बिजाबाव खन्थाइयाव मख'नाय बादि दा दं जेरैजाय दङमोन मा जोंनिया मोनसे दङ आरो गैया बेखौ होखानाय दंमोन बेनिफ्राय माखासेखौ नायदो नै दान्दिसे माने अराय बेनिफ्राय दङ दै माने हा हाबग्रा ओंखारग्रा हर सान गेसेब गुवार सोनाब सानजा गावस्रानाय गोरोबनाय थांनो फैनो हाजो हायेन लेथेर फेथेर माने थुबुर एबा ज' दा बेखौबो नायनानै लिरनानै लाबानो जाबाय स्क्रिनशट होनाय लानानै बेनिफ्राय मोनसे सोदोबाव फोरमाय बे बिलाइ 4आवनो दंबावोमोन मोनसे सोदोबाव फोरमाय बेखौ होखानाय दंमोन बिथांमोना बिजाबाव नायोबा नुगोन सावगारि बोयो जाय महरगिरि होनाय दङ ओमफ्राय माखासेया गैया बेखौ लास्टाव होनाय जादों होखानायखौ बेनिफ्राय नायदो बेयाव मेथाइ लिरो जाय मेथाइगिरि मेथाइनि देंखो होयो जाय देंखोगिरि मेथाइ रोजाबो जाय रोजाबगिरि नायजाब लिरो जाय नायजाबगिरि फाव दिन्थियो जाय फावगिरि बे जागोन आरो दा बेखौबो लिरनानै लादो स्क्रिनशट खालामनानै नङाबा थुहाबनानै नायबानो जाबाय। बिलाइ 4आवनो दंबावोमोन जोंना मा गाहायाव होनाय सोदोबफोरजों बाथ्रा दानाया दंमोन सिम्पोलखौ नोंथांमोननो होनि समायना दङ अराय सोमखोर खौसे थुबुर बे समायना गलाब बिबारा नायनो समायना बेबायदि मोननै आन्डारलाइन होदो बिनिफ्राय बिदि दट होननानै लिरलांनानै जाय सोदोबा सेन्टेन्स एबा बाथ्रायाव बाहायजादों बेखौ ओरै मोनसे फिसा आन्डारलाइन हैबावबानो जाबाय आरो अरायबो सैथो बाथ्रा बुंनांगौ आं अरायबो सैथो बाथ्रा बुङो आं अरायबो सुखु गोजोन थानो लुबैयो बेबायदि गोबां बाथ्रा लिरनो हायो समायनाजोंबो गोबां लिरनो हायो सोमखोर बैसागुआव बिफां लाइफाङा सोमखोर महर लायो लिरना होनाय जादों थिग बिदिनो सोमखोर बिफांनि महरा आंनि गोसोखौ बोयो बिदि लिरनो हाबाय आरो बुहुमनि महरा बैसागो दानाव सोमखोर महर लायो बिदि लिरनो हाबाय बिलाइनि गाबा सोमखोर बिदि लिरनो हाबाय गोबां लिरनो हागोन खौसे दाना नायदो खौसे गोहोआ जेब्लाबो देरहासारो जों जेब्लाबो खौसे थानांगौ खौसेखौ रावबो सिफायनो हाया खौसेखौ रावबो नारसेबनो हाया गोबां बाथ्रा लिरनो हागोन बेखौ खौसेयावबो थुबुर जों गियानखौ थुबुर खालामनांगौ लिरबाय आं बेनिफ्राय गुबुन लिरनो हागोन नोंथांमोना आं मैया अन्थाइफोरखौ थुबुर खालामदोंमोन बिदि लिरनो हागोन मा होनो जोङो गेलेबा बेसादफोरखौ थुबुर खालामो बेबायदि माबा मोनसे थुबुर बुथुमनानै जमा थानाय बेखौ लिरनानै लानो हागोन आरो गोसोबादि बानायनानै बे आं लिरनायखौ लिरथारनांगौ बे नङा नाथाय बुजिनानै लिरबाबो जागोन बे बाथ्रा दाननायसो नालाय मानोना गोबां लिरजायो नाथाय सोदोब ओंथि उल्था ओंथिफोरानो देन जेखौ दङ बेनो जानांगोन मानोना नागिरना मोना दा बेखिनि आरो बिलाइ 5 आरो बिलाइ 6 दंबावोमोन बिलाइ 5 आरो बिलाइ 6आव जेराव सोंथाव गोनां गैया नाथाय बेखौ बिजाबनिफ्राय नायनानै इकार दाजाबनाय आखार दाजाबनाय बिदि दङ बेखौ नायनानैनो हागोन बयबो हागोन बेखौ ओंखायनो आं लिरनाय जायाखिसै बेखौ बेनिफ्राय 7, 8 बे बिलाइयाव डक्टर भुपेन हाजरिकानि सोमोन्दै होनाय दङ बेखौ फरायथार फोरोंगिरिया फरायनो थिनाबाबो फरायथार मानो होनबा बेयो जों नोंथांमोननि थाखाय खामानि होगोन नोंसोरनो उनाव देरबा बेनिफ्रायनो सोंनाय फिन्नाय होगोन बा आनजाद लिरगोन इन्टारभिउ होगोन देनांहाय ना बे डक्टर भुपेन हाजरिकानि सोमोन्दै सोंगोन बेखायनो बे बिलाइ होनाय दङ बेखौ फरायथारदो सोंनांलाया बेखौ फरायनानै गोसोआव लाबानो जाबाय आरो दा बेखिनि गुबुनफोरखौबो मोनबाय थागोन एसेनोसै साबस्क्राइब खालामनानै ला गुबुनफोरनो सेयार खालामनानै हो जों बयबो लिरनो हानायनि गोजोन्थों।